जानाय नालाय होखारजानो बावला आङो होखारजानो बावला आरो दा जानायनि थाखायनो होखारजासिगोन आं सोर फाग्लिया बाथौखौ बेबायदि जायो सोर फाग्लि Hey everyone, welcome back to my channel. आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आंथ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि दिनै सनाफोर बिमा फिसा साथामजों आरो ना मावरियारियानो थांनोसैलाय जोङो मेला बेरायहैनो आरो ना फिसाया लेंगासिनो दं ना फिसाजों गेदेरा जेरावबो थांनोबो मोना नालाय बिसोरा फुजा बेरायनो रासमेला जादों आरो ना क'क्राझाराव ओमफ्राय बेहायनो आङो दसे मैयाबो लेंबाय थादोंमोन ओमफ्रायो लेंबाय थानायलाय आङो दिनै टिउसनबो गैखायामोन नालाय ओंखायनो दसे बेरायहोनानै लानानै फैनोसै आरो ना सनाफोरथ' नोंथांमोनजोंबो देखायलांसै गोबां गोजान गोजाननि आंनि भिडिअसफोरखौ नायो आरो नाथ' नायलांबोदो क'क्राझारनि रासमेलाया माबायदि जादों एबार जाय इसिबां गिदिर जादों थुफाबाय थादों होमबालाय आंजों लोगोसे नोंथांमोनाबो मेला नायनो नै आंना फिसाया गाबलायबाय थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो सिगाङावनो गिबियावनो आं बुंग्रोनानै लायो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो कमेन्ट मोजां हर आरो ना सनाफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम अननानै ओंखारलायबाय आरो ना सनाफोर जोङो नै आंहाथ' बिदिनोखासै आरो ना जेरावखि थाङा बानाय लाग्राबो गैखाया नालाय ओंखायनो नै बानायबाय जोलैखौ थांनोसैलाय आरो थ' नायलांबाय थादो बेसेबां गिदिर जादों क'क्राझारनि मेलाया मोनाबायबो आरो ना सनाफोरनि माबा जाबाय 5:30 जाबाय टाइमा मोनाबायानो 5:30 जाबाय टाइमा मोनाबायानो आरो ना थांनानै फैनोसै थाबनो थ' नायलांबाय था भिडिअखौ अननानै जोबजासिम सनाफोरजों मेलायाव सफैबाय आरो ना नै मेलाया गिदिरानो जादों एसे खेला आरि नै नागरटलाया आंथ' गाखोनो हायाहाय बेहाय गाखोफेराखै आरो ना आङो नैबे नागरटला गिदिराव आंना फिसाया बाव गाखोनोसैनो गथ'फोरना गेलेनो लुबैयो आरो जेरावबो लांनाय जायाबो ओंखायनो गावबो लेंबाय थादों गेलेथोंसै दसे खेला बाल्थिं आरिनि नै सहैबाय मालाबानो फैदो ओंखारबोदो नै सनाफोर नायदो क'क्राझारनि मेलाखौ बिराद गोजाननिफ्राय नायो नालाय आंनि साबस्क्राइबारफोराथ' बिराद गोजाननिफ्राय दङ नालाय सनाफोर नायदो नै क'क्राझारनि मेलाखौ आंजों लोगोसे नोंथांमोनाबो एसे नैबे ट्रेनजों राजस्थानाव थांगोन आरो ना आं दसे थानानै नोंथांमोना नुलांगोन बोरायखौ लोगो हमनानै फैनोसै आरो ना आङो नै बिदियाव थांनानै खारनायखौ जानायगासिनो दं आरो ना नै सनाया नोंबो गाखोनो बेबो गाखोबावोनो नै गेलेथारथोंसै जेरावबो थां किमान 50 थाखा गोजा बेयावबो 50 बेयावबो 50 बेयावबो 50 गेलेथोंसै दसे लोगो थाबा इन्टारेस्टिं जायो आरो ना लोगो गैयादि नै बेजों मुर्तिफोर बानायनानै दोननाय दं एसे नै ब्रेक डेन्सबो दं आरो ना नै ओरैबो गाखोग्रा दङ नै কিমান গ্যাস বিলুন 20 টাকা 500 টাকা খুচরা হবো 500 খুচরা হবো এটা ফুচকা জানো নাগিরবাই ফুচকা नै ओरैबो दंबावो नै नै नायदो सनाफोर नै नै গা ধুইছিলে গা ধোৱাতে
गथ'फोरनि गेलेग्रा आरि थांनोसै बिथिंजाय जाग्रा लानानै थांसै एसे मा जानो मा गुरनि जुलाफि लानानै थांसै न' सफैबाय सनाफोर आं बाथारो आरोना बिदि गोबाव लिलि लाला थाबाय थानो नुबाय सनाफोर जोङो नै आंना फिसाया उन्दुबोलायबाय आरोना बेना गारि गाखोनो मोनबाथाय उन्दुनायल'सै आरोना उन्दै मानसि नालाय उन्दुनायल'सै बेना गारि गाखोबानो नै गेस बेलुन लानानै फैदों आंनि थाखाय आं बाथारो आरोना बिदि फुजा मेला बिदियाव आं माने जेबो इन्टारेस्ट गैया आरोना आं बेरायनो गोदो सिख्लानिफ्रायनो आरोखि ना आं बिदि हायलाब नङा आरोना फुजा मेलाफ्राव बेरायनो आं गोदो सिख्लायावबो बेबायदि बाराद्राय फुजा आरि जाखायामोन ओमफ्राय दाबोथ' आं बायो ओरैबायदि बायो आं फिसानि थाखायसो थाङो आरोना आं बेखायनो जेरावबो थांनोबो मोना लांनायबो जाया ओंखायनो न' खाथि खालायावनो आरोना फिसा मेला जाबाय गथ'फोरखौथ' देखायखाला आं ओंखायनो ओरैनो फिसाफोरनि थाखायल' थाङो आरोना आंनि थाखाय नंथारा आरोना आं बाथारो बिदियाव बेरायनो मोनबा मोजां मोनथारा थाङै थुङै फैलायबाय न'आव ओंखाम ओंख्रि संनानै जुरिलायनोसै आरोना जेरावखि थाङा संनानै जाफैनांगौ बासै आरोना बिराद बरिं मोनो एखमबा मालायनि संनाय जानो लुबैयो आरोना मेंनानै फैयोना दाबसेयाव थांबाथाय ओमफ्राय बायो उफाय गैया संनानै जानोसैलाय दिनै बाथोनसो संनानै जागोन आरोना सनाफोर ड्रेस चेन्ज खालामग्रोनानै लानोसै सनाया बिसिनायाव थागोन ना थाया दोनलायनायसै आरोना बिसिनायाव र' उन्दुबाय सनाया फुथुबाय आङो एबार ओंखाम ओंख्रि संनोसै नोंहा लेखा फरायदो आरोना माने जेबो लाबाखै फुजानिफ्राय ओरैनो जाग्रा एसे निमखि बुजिया लानानै फैबाय आरोना गाबोन साहाजों जानो थाखाय माने जोंना फिसाजोआ देरबायबो नालाय ओंखायनो बारा जिनिस बिलाबायला आरोना ओमफ्राय बिदिनो एसे गाखोनो गेलेनो मोनबाय बेनो जाबाय आरोना ओमफ्राय जाग्रा मोनजाबानो जाबाय आरोना बेना बारा बुस्थु बिदि बेखौ नांगौ बिदि होनला आरोना दाना फिसा हिन्जाव नालाय बिदिनो एसे बुजिसिनो आरो थाबनो हिन्जाव फिसाफ्रा थ' ओंखायनो जेबो लाबोआखै बेखौल' लानानै फैदों ओमफ्राय जाग्रा जाबाय न'आव एसे जाग्रा लानानै फैबाय आरो थ' ओंखाम ओंख्रि जुरिनोसै लेखा फरायदोंसै फिसाया नै आंना फिसाजोना पावार जाहैलाय जाहरलाय जालाय दे जादो बिलाय दोनग्राया बेनो गेस बिलुन आरोना गेस बिलुना गोजौआव बिरनो माबानानै दं निमखि जादों जों निमखि ओंखाम संनो जुरिनोसै होनलायबाय सिखारलायबायसो नै जोलैया संसै थावबो जाखानांगोन ओंखाम जायाबानो आंना उदैया बुंनो रोङा आरोना सनाफोर हाजारखि जेखि जालागि दाजा ओंखामनि थाखाय आंना खनाथि जायगा दंखायो आरोना ओंखाम सोआबानो आं उन्दुनोबो हाया थानोबो हाया आरोना आंनो ओंखाम नांथारगौ जाला बाथोन टमेट' बाथोन फान्थाव बाथोन ना सावनाय बाथोन ना गोरि दङ आरोना सावै जानोसै टमेट' स्लाद फान्थाव ओरै टमेट' सावगासिनो दं सनाफोर नै आङो ओमफ्राय ओरै बानलु थालु रेडि लाखाजोब्बाय ओमफ्राय नै ना मानै सावनोसै दिनैना ओंख्रिया बेनो आरोना जोंना आं सावगोरनानै लानोसै सनाफोर बेखौ नै सनाफोर आंना बाथोना नैबे टमेट' बाथोन नैबे फान्थाव बाथोन नैबे ना बाथोन आरोना सनाफोर नै दुम्मासे लाखाबाय फिसा गोनांनि जानाय नालाय होखारजानो बावला आङो होखारजानो बावला आरोना जानायनि थाखायनो होखारजासिगोन आं फिसाइजों मालाबा र'नै सोर फाग्लिया बाथोनखौ बेबायदि जायो बावला जाहोनो हाला थांदो नोङो होननानै थिनहरजानायनि फाव जाबाय आरोना आंना खमायनांसिगोन खमाया जानायखौ भिडिअ लाबोजानाय नंला बारा नङाबा होखारनो बावला जानाय खिया मोनजादोंथ' न'आव जिराय होननानै बुंजानो बावथारला जानोसै सनाफोर आङो ओरैबायदि गोथाव बाथोनजों माजों जानो आन्दायदों आरोना आङो होनखाबायना आङो मावगोनबो जागोनबो मावनोबो गिया जानोबो गिया मा जायो जालांथों जानाया मेन मा टमेट' बाथोन सनाफोर बरिया खनसे जाबावनि
फान्थाव बाथोन ओंखाम गुदुं गुदुं बुंनोनो नाङा सनाफोर ओरैबायदि गोथाव आरोना lubih yang ada sona peraเป็นน้ำปลาเทนdunia gelis yang dunia lokal modern fung lain naik mình thăng không có bún năng nè nà bà thân tomato bà thân phan thao bà thân mình thăng bên cái thau nhà đồng tôi xin lỗi rằng không có giá với thằng xe đấy nè tôi đi video quảng bóng nó đơn thuần sẽ giải phần này được một dòng một nước tôi xếp đơn thay rồi đấy giải phần này được một dòng một nước là xin lỗi Untuk saya baru time pada nilai lagi ada ni video ko tadi video saya nanti next video thah benda lagi mungkin kan video ko jenis agak lah dan nasi apa kapan sih agak nasi agak tahun jenis video saya nanti next video thah benda lagi mungkin bye bye